गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय गाइस आङो नोंथांमोननो दिन्थिगोन गेटवे अफ इन्डिया स' बेनिनो खाथियावहाय जों स्टे खालामदों नालाय स' बेखायनो जोङो दाख्लैनि माने आंनि प्रिभियास भिडिअखौ नोंथांमोना नायदोंबा बेयावहाय बिदिनो बाहेरनिफ्राय दिन्थिदों आरोना गोजाननिफ्राय स' दिनैहाय सानदों आङो सिङावहाय हाबनानै नायहैनो स' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानबाय आरो लोगोसे गोबां जायगायावहाय थांनो गोनां दङ जिहेतु दिल्लीनिफ्राय खमसिन आरोना बेयावहाय वेदारा मोजां थान्दा आरो अखाबो हायाखै जा लाकि जोङो माने बिराद अखा हायोनो आरोना बेयावहाय दा बायदियावहाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स' गाइस दायो जोङो रेडि जाखाबाय डिं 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 और ना है मैंने बोला बोला जल्दी जल्दी फोटोग्राफर रुकिए से दैट्स व्हाई बोला चलो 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 बाय बाय फोटोग्राफर तो माटी किने एकदम माने रखाय थৈ दिसु बेसरा पुरा माने आम गेटवे पुरा फटो क्लिक खालामगोन आरो ना ओ बहुत खुश कारिब লাগিব যে এতিয়া ओ लिफ्टটো বেয়া হৈছে আমি পুরা একদম কমফर्टेबल নিয়ে দিছো ই বা শু পিন্ধা কাৰণে চা উৰি উৰি যায় কি ফেছৰ পুৰা उरि उरि गयो আছে दाय गाइस नै जोंना बेयावनो आरोना हटेला ओमफ्राय दिनैहाय जोङो सेम ड्रेस गानदोनै हेन as twins बनके न অসমীয়া নে কও আকৌ পুৰা মানে আমি মানে একে একে পিন্ধিছো एके एके रो याक যাব দে আকৌ নহলে শেষ আমি एक्चुअली আমি কালি গৈছিলো ন মলত তাৰপিছত মেক্সৰ পৰা আমি 4-5টা মান ড্ৰেছ সেম আনিছো হয় না পুৰা মানে এফৰ্ডেবল প্ৰাইচতে আৰু বঢ়িয়া একদম bare কেনেকুৱা লাগিছে কমেন্ট সেকশনত জনাবচোন আপোনালোকে মানে মাবैसा नुदो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदे लोगोफोर जा मोजां जानानै दङ नै थांगासिनो दायो जों तामाम रिल्स बानायगासिनो दंमोन आरोना दानियालाय आरो बेनो खाना ट्रेन्डिं पुरा माने इन्जय आरोना So guys नै दायो जोङो बे जाहैबाय गेटवे अफ इन्डिया स' बेयावहाय जोङो थांनानै दिन्थिगोन नोंथांमोनखौ खाथिनिफ्रायनो नै दाउफोरा जा मोजांखा जा मोजां नाङो बेखिनि जायगायाव बेरायनो थाखाय
So guys, दायो जोङो गेट अफ इन्डियायावहाय एन्ट्रि जानो थांगासिनो आरोना बेयावहाय फैसा लाया एन्ट्रि फिस लाया आरोना स' बिदिनो थांगासिनो खिन्थु बेयावहाय गेटआव हाबनायावहाय चेक खालामो नालाय ओंखायनो ग'प्र'खौ दोनथ'नो नांबाय आं नै दायो हाबफैबाय जोङो बिराद मानसि आरोना गासैबो बिदिनो फट' भिडिअ बिदिनो लानाय नायनो फैनाय बेबायदिनो गोजा आरोना जोंफोरबायदिनो फैजोबदो गासिबो ओमफ्राय जों इयाव थांबाथाय जोंखौ चाइनिससो सानो नामाथाय बोरैबा नायो आरोना माने आंनि लोगोखौथ' बिसोरनि बायदि नुदो खिन्थु आंखौ एसे बेलेग जा मानसिखा नै पुरा घामी गइछु न पुरा गरम दायो थांनोसै गाइस बिराद सान्दुं फट' भिडिअ लाखांबाय मार सान्दुंखा बिराद सान्दुं थांसै गोलोमजोब्बाय नै मार सान्दुंखा जाओ ना बोला बहुत र'द আছে মোবাইলও বাড়াতে ওচৰতে হা অকণমান তাৰপিছত দূৰত যাবা ওচৰতে আছো अभी मजा आएगा ना भिड़ो লিপটো জ্বলোৱা নাই আমাৰতো বহুত জ্বলাইছিলে জ্বলি গৈছে নেকি মোক জ্বলা নাই মানে বেছি জ্বলাইছিলে पीछे नहीं करना है नहीं तो और फिर जाएगा लगेगा तुम गारंटी नहीं होती ये वाह सीधा मुंह फैलाओ में बड़ा हन्ना जब नहीं का तुला जा तू जा इकडून जा सब सराक तू आपने बनाई हम फिर इसी बना रही वहाँ दिखाने के लिए What is this? stall जो स्टॉल हो ये और माउंटेन में मिलता है पहले पे बिंदु दे देखिए कितना अलग टू गाइस दायो जोङो मार्केटावहाय फैदो नै गस्ला सेन्देल ओमफ्राय आरो खिरा माबा माबि नायनोसै आरोना किहर লগত পিন্ধিম कर्मा क्या नाम মোৰ এনেকুৱা মুছলিমৰ কিবাটো उर्दूर लिखवा करने को लगता अभी ये गेम्स 3 उर्दू में लिख के बताओ हाँ मिस्टेक लिख रहे हो क्या अच्छे से लिखो गेम्स 3 ना हाँ ये है मेरा नाम मीम सीन या गेम्स 3 हाँ ये हो गया उर्दू का ये वाला गेम्स 3 गईन या मीम सीन रा या চিন পাইছা মই জানো এইটো কি জানা
So guys, दायो जोङो नैबेयावहाय नुनाय मालाया बेबायदिनो आं बानायहोनो नागिरदों आरोना आंनि मोनसेल' लेटार थानाया बेबायदिनो लेटार मोनसेल'निल' जिनि बानायनो नागिरदों आरोना आङो ओमफ्राय आंनावथ' गेम्स लिरनाय दंखायो बेखायनो आं नाम थानायखौ बानायला ओमफ्राय जि मोजाङै बानायनो रोङो बिसोरो जा मोजाङै मेसिनजों माबानानैहाय बानायनो रोङो आरोना बेखौ नायबाय थानानै मा मोजां मोन्दोंमोन माने ओमफ्राय दा नोंथांमोना फाइनेल रिजाल्टखौहाय नुनो मोनसिगोन आरोना फैसा मेंबाय गाइस नै मा शपिं खालामखो जोङो बेबो खालामबाय बिथिंबो मेंसोबाय एसेथ' अन गर्साना दहाय बानायनाय मालाया दा गाननानै दिन्थिगोन आं नोंथांमोननो 200 थाखायावनो स' गाइस आं ड्रेस लाबोनायफोरा नै बेखिनियानो आरोना उनावहाय देखायहैगोन आङो जिखुनु दा दिन्थिनो हाला ओमफ्राय बे मालाखौल' गानग्रोनानै दिन्थिनोसै आंनाथ' बिदि गेमस्ट्रि लिरनाय दंखायो नालाय वाइट गल्डनि स' आङो बेखौहाय माने बेबायदियावहाय खालि बे जि लेटारखौल' खालामबाय आरोना नायनोसै स' गाइस नै माबोरैहाय नुदों नोंथांमोना खिथाहरदो ओमफ्राय आंनियाथ' नैबेसोमोन नालाय सिगांना बिदि नाम लिरखानाय ओमफ्राय नैबे अनलि जि लेटारनि आरोना কেনেকুৱা লাগিছে তোমাৰ ভালে লাগিছে কালাৰটো অকমান কিবা হেতুৱে কালাৰ শেপটো বা ডিজাইনটো ভাল লাগিছে ইমান আৰু ভালে দেখিছে হাতেদি ইমান সফট কে কৰিছে মানে আৰু এইটো বহুত সফট হয় মানে এইটো বহুত সফট কে কাটিছে মানে So guys, दायो नोंथांमोनाथ' नुबाय जि मोजां मोनसे हटेलाव फैदो आरोना जोङो माबा खालामनो रेस्टुरेन्टावहाय डिनार खालामनो थाखाय स' बेयावहाय बिराद गोथाव मोनोनो नायनोसै मोनना मोना स' जों दायो थांसै लोगोजों आंजोंहाय ओमफ्राय डिनारखौ खालामनो लानोसै बारा दिन्थिबाय थाला नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट्स खालामना बुंबाय थायो जे जानायखौल' दिन्थि होननानै बेखायनो दिन्थिला आङो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय